खुलुमबाय स्टुडिय'आव आङो राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ बे समाव नुनो मोन्दोंमोन थामहिनबा बे समाव हाग्रामा महिलारिया बुंथिदोंमोन जे खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना आंनिनो मानसि दिनैबो बिथांमोना आंजोंनो थानानै खामानि मावगासिनो दं आरो बिथांमोनखौ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजा बे राजखान्थि हानजायाव सिआइडि खालामनोसो दैथायहरदों होननानै बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिदोंमोन आरो बेनि अनगायैबो जे खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारीखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिदोंमोन जे बे समाव प्रमद बर' आरो गाव थामहिनबा हाग्रामा महिलारि सानैजों जथायै सावरायनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव डिपुटेसन दैथायहरदों होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो हायाखै प्रमद बर'आ जायनि थाखायनो बे समाव डिपुटेसना आङो हरनो गोनां जादों बाध्य जादों होननानै बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिदोंमन आरो बेफोर बाथ्राखौ लानानैनो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ फिननाय होदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गोरलै गथ' बायदि सासे उन्दै गथ' बायदि बाथ्रा बुङो बिथाङा गावनो मा बुङो बे बाथ्राखौ बिथाङा मोनथिया सासे उन्दै गोरलै गथ' बायदि बिथाङा जायखिजाया बाथ्राखौनो बिथाङा कमेडि बायदि बाथ्रा बुंथिबाय थायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा आरो बिथांनि जे मोनफ्रोमबो बाथ्रा बुंनाया रेजें आरो जेबो ओंथि गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे 17 बोसोर सासन खालामनानै आरो बिनि सिगाङाव माखासे बोसोर रिभलिउसन खालामनानै दिनैसिमबो बिथाङा जे उन्दै मानसिफोरबायदि खोथा बुङो आरो मोनफ्रोमबो खोथायानो अजन गैया कुनु भेलु गैया मिनिं गैयै खोथाफोरखौ बुङो बेयो जोबोद दुखुनांथाव आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांनि मोनफ्रोमबो बाथ्रा बे बाथ्राफोरा मोनसेबो भेलु गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव गोलाव सम हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ खुंबाय गोलाव 17 बोसोर बिथाङा बिटिसिखौ खुंबाय नाथाय बे समाव बिथांनि जे बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनाया मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ बिथाङा रेजेङै बाथ्रा बुङो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव गावनि दोलोखौ बिथाङा हमथाना लाखिनो हायाखै साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ बिथाङा मोजाङै सामलायनो हायाखै हमथानो हायाखै जायनि थाखायनो गिदिर दैदेनगिरिफोरा खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म आरो बेनि अनगायैबो गोबां दैदेनगिरिफोरा गुबुन दोलोआव बास्लायबाय दं गुबुन दोलोआव बिथांमोना थांगासिनो दं जायनि थाखायनो बिथांनि जे सहायनो हानाय केपासिटि बे केपासिटिया गोमादों जायनि थाखायनो बिथांनि जे साननो हानाय गोहोआ गोमादों बेनि थाखायनो गोबां जानला मानला बाथ्रा बुंबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि दोलोखौ हमथानानै लाखिनो हायाखै रायजो राजाखौ हमथाना लाखिनो हायाखै आरो गावनि दोलोनि दैदेनगिरिफोरखौनो गावजों बिथाङा मोजां सोमोन्दो लानानै सामलायलायनो हायाखै दा बिनि थाखायनो साफा ओंखारलांगासिनो दङ आरो गावनि दोलोनि मानसिफोरखौ ओंखारलांनाय नुनानै बिथांनि जि साननाय हनायनि बेले बेजे जानायाव बिथाङा जानला मानला खोथाफोरखौ बुंदों जायनि थाखायनो बिथाङा माब्लाबा खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ जानला मानला बुंनानै बिथाङा गथ' गोरलै बायदि बाथ्रा बुंबाय थायो आरो बिथांनि बुंनाया भेलु गैया होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि खोथाफ्रा गासैबो नंखाय आरो बेबायदिनो खोथा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामबोदों दुखुनांथावा बेसो जे 17 बोसोर सासन खालामनानै आरो बिनि सिगाङाव माखासे बोसोर रिभलिउसन खालामनानै दिनैसिमबो बिथाङा जे उन्दै मानसिफोरबायदि खोथा बुङो आरो मोनफ्रोमबो खोथायानो अजन गैया कुनु भेलु गैया मिनिं गैयै खोथाफोरखौ बुङो बेयो जोबोद दुखुनांथाव बिथाङा दिनै गावनि दोलोखौ हमथानानै लाखिनो हायाखै रायजो राजाखौ हमथाना लाखिनो हायाखै आरो गावनि दोलोनि दैदेनगिरिफोरखौनो गावजों बिथाङा मोजां सोमोन्दो लानानै सामलायलायनो हायाखै
दा बिनि थाखायनो साफा साफा ओंखारलांगासिनो दङ आरो गावनि दोलोनि मानसिफोरखौ ओंखारलांनाय नुनानै बिथांनि जि साननाय हनायनि बेले बेजे जानायाव बिथाङा जानला मोनला खोथाफोरखौ बुंदों। हाग्रामा महिलारि बिथांनि खोथाफ्रा गासैबो नंखाय आरो बेबायदिनो खोथा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामबोदों। दुखुनांथावा बेसो जे 12 बोसोर सासन खालामनानै आरो बिनि सिगाङाव माखासे बोसोर रिभलिउसन खालामनानै दिनैसिमबो बिथाङा जे उन्दै मानसिफोरबायदि खोथा बुङो आरो मोनफ्रोमबो खोथायानो अजन गैया, कुनु भेलु गैया, मिनिं गैयै खोथाफोरखौ बुङो, बेयो जोबोद दुखुनांथाव। बिथाङा दिनै गावनि दोलोखौ हमथानानै लाखिनो हायाखै, रायजो राजाखौ हमथाना लाखिनो हायाखै आरो गावनि दोलोनि दैदेनगिरिफोरखौनो गावजों बिथाङा मोजां सोमोन्दो लानानै सामलायलायनो हायाखै। दा बिनि थाखायनो साफा साफा ओंखारलांगासिनो दङ आरो गावनि दोलोनि मानसिफोरखौ ओंखारलांनाय नुनानै बिथांनि जि साननाय हनायनि बेले बेजे जानायाव बिथाङा जानला मोनला खोथाफोरखौ बुंदों।